गोजोननि हाबानि खोख्लैगोन दे आं दा क्रिकेट खालामगोन खारदों गोजोननि हाबानि सालुबारियाव दै लांफैदों अखा देवलगुरियावसो दैबाना लांनायखाय दै थैयैखाय दैलामबारिनि दैखौ लांदों जोङो हाबानि उफाय गैया कारेन्ट गैयैनि बेबायदि खामानि मावनांदों जोङो उफाय गैया रायजोफोर ओरै बोरथि लांखो अबन थांनाय खेवदो दे हाबानि गोजोननि हाबानिलै गोजोन आरो सानियानि हाबानि सानिया बसुमतारी दा नार्जारि जाबाय बे मासनि 10 थारिखआव हाबा लायो जोंसो खस्थ' मोनबाय कारेन्ट गैया मा गैयानो मैया बारहुंखाजों कारेन्टआ फैयैखाय बेबायदि जोङो लांनांदों एसे मिनिदोरा मिनिनोबो रोङा नोंसोरो मेनि 10 तारिख हाबानि तारिखआ मंगलबार दिन हाबानि दै हनैनो बेनि दांसै दे हाबाय सेखांदो गामसा सेखांनांगौ लाबोदोरा र' दे हरदो दे बाल्थिंफोर बायगोनरा मालायनि बाल्थिं दे औ आइये गोख्रै हायखांदो थांबाय बाल्थिंआ थांबाय गोजोननि हाबानि मेनि 10 तारिख मेनि 10 तारिखआव हाबा लालाबायो जोंसो खस्थ' मोनबाय नै 2022